Jadi media rumah, jora kisah ya pernah gay, berapa belanya, ane hamzah masa juga ya pun. Ini tam nebaga semua dia likhanya nangka. Kau juga aja, salah bawa tarik 2022 ni salah. Ini hab buat kan memang senamai. Simulang zomotia munggui, belai kino hanang pinang terlajang. Awan tu ino, ini kubur ni tom salah merah. Ini sesuatu jenis beragam. Normalnya, cuma pasal hab mana ready masuk. Oke. Abono sini turba hasti ni beragam. Tabuk do menaga kuliah tengah hai na pengku amto kamu. Oke abono ke bujate abo hai tangtu je boro অহংকারী je boro ক্ষমতা ফুরুনাই abo ke putu ahne hinjago. Agi siri siri tin na ko সাজাবি ko তাই কাইসা বাইলসি গানি করতে আপনাকে বড় বলে বড় সে নয় লোকে যারা বড় বলে বড় সে হয় কেন সাত সামনে তমুন তোপলাই আনো কতর आंनि सायाव ताइकेबो कुरो हिमान सुगांके आबोखाय सिखौ सिंगो जों सिनोनो गाहाम साना लांनाय जों सिनोनो गोपलाय हिनि साना लांनाय हुगासो नों गाहाम मंगो ताइकेसो दंगो मार्सि इज ए ग्रेट बारसु इंग्लिश गायकासा साजागो बरमा हामजाकबानि खायरकबानि आबाहाय तंखा इंगेसे बरक मुकुलगो बरक रुथारो आबानि बागैनो जतसिन त्रिपुरा हास्तिनि लोकरंनो कसार नंगुसुंगो जाते बाय मिस्टेक आबाहाय ताइ तां आइथो तमनो ताइ सा आबाहायके खलायजागा इंके जों लोकरक बाहायनो एरें एरें तंगला जों आबानो तिनि खादो खुनाले बाय दे सिनि तमतम रेलि मा खलायके खादो मा खुनलायके आसु कइसे लोकरंनो क कसार मानिके जाते आबाहायके उकायता वामसुलायथो बोल हाबाय रिक्सा ससाइटि निङै जों हायनाहाय खादमा रेलि जेंना नांखा जोंनि हौवाग्रा महाराज प्रदुत किशोर देबरमान तैनाय गोबां मा जोंनि दफानि लुकुरक हामिया साखाताय आबुनि लगलगे बिनि मांफिलिनो गोबां मा हामिया खालायमानि जों नुखा आबो नुबैनाय जों खुमलुं तमतम रिक्सा ससाइटि निङै बेलेखेनो खा खामाताय खादमा जों रेलि खालायगासिनो ओमफ्राय आबुनि बागै जों हास्टेनि जत दफा ताय जत कुकुंबारा दंनायरावनो जों बयमुं गायसानो जोंनि बसं जे राजा महाराजा जाय फैमानि जोंनि महाराजानि जे जोंनि गुथाय जोंनि हानि मालिक जोंनि हानि बुबाग्रा बनोसे जोंनि दफानि गोबां मा बर' सिनियाङै बेलायखेनाव आनामा सिंचाव माहायलासि मुंरिखा आबनि बागै जों बेलायखे खाखांगा दिनैनि हाय दिनो बेलायखेना थाव दुखुनांखा आबनि बागैनो जों दिनै दिनाव जत मालखुं इ रिक्सा टमटम सालायनाय जत दाफुकथाय अख्रा साख्रा रक जों जत मिलिलाय जों खादुमानि जों रेलि खालायखा अबनि साथे साथे दिनै बयमुं जारा ताबुकफानो सिया अमाहाय तमुं हानिया फुनुगै जिनि महाराज न नेग्लेन्सि खालाय दंमानि अमा बेलेखे जाया फाइनाय साला अमाहायर तांथुं ताय मुथाकथुं अमांकाय जिनि बुकुंबारानि बेलेखेनो सिद्रा सिजाय सिया अमाहाय एकदम तला कलेजा दफानि जों खुलुममुं मारि हायसि खालाय दङ आबनि बागै जों लुकुरनि थाने गायसानो गमों जिनि महाराज ब नेतांना बागै ब फाया रां फैसानि बागै ब फाया जिनि दफानो फियंनानै जिनि बुकुंबारानो फियंनानै जिनि हानो जिनि मान थाइनो मानिनानै बागैसे जोंनो जत थानसां दिनि फायमानि अ जागासे जिनि बरक गोबां मा दफानि बरक बुजिया ताखनो वान सुमा करे नुनो दङ आबनि बागै जों बर' जतन खा थानसा खा बाक्सा खालायनाय जों रेलि खालायनायखा ताय अबनो कयमुं जोंनि जत हास्टेनि लुकुरनो अबाहाय नेक्स्ट टाइमाव तांथों ताय जों जतन जोंनि बुबाग्रानो खा बाक्सा खालायनाय थानसा खालायनाय जोंनि हामजागमानि मारि फुनुनां दंथं होननाय आंनि बाप थाइसा थाइनि सामानि अरनांबो थाखा